Kim dulu ya sih, Kim dulu ya sih, ha? Kim dulu ya sih. Udah kok. नोंथांमोनखौ आं चेनेलाव बरायबाय दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय बे भिडिअआ जाहैबाय सिमला पुलिस थानायाव आंखौ गन्थंआव सौदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजाबसिम नायलांदो होमबानो गासैबो जाहोनखौ मिथिनो मोननाय जागोन नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैनो हायो फैदो लोगोफोर बे भिडिअखौ जागायनोसै बे भिडिअआ जाहैबाय आंखौ बाक्सा जिल्लानि पिएस सिमला पुलिस थानायाव आंखौ गन्थंआव सौदो बाक्सानि दावधारा गामियाव भुटाननिफ्राय फैनाय गंसे गारिया सिमेन्ट लाबोनाय गारिया नागालेण्ड थांहांदोंमोन सिमेन्ट लाबोदो बेयाव बे दावधारा गामियाव फुङाव सानै हिन्जावसा फरायसुलि आरो सासे मेडाम फैबाय दंमोन बे थांबाय दंमोन बेयावनो बै सिमेन्ट लाबोनाय गारिया बिसोरखौ हुख्रेमलांनानै गालाङो बे गालांनायाव बेनिफ्राय पुलिस थानायाव दोनहैयो लांनानै ओमफ्राय गामिनि मानसिफ्रा बे पुलिस थानायाव खबर होनानै बेनिफ्राय गारि आरो मानसिखौबो पुलिस थानायाव लांना दोनहैनायाव गामिनि मानसिफ्रा पिएसआव पुलिस थानायाव थाङो ज' आंबो स'आव थांदोंमोन स'आव थांनायाव मा जोम जादों होननानै नायनो थांदोंमोन आं स'आव थांदोंमोन स'आव माल नायनो थांदोंमोन बेयावनो मा जोम मानसि जमा जादों होननानै नायनो थांदोंमोन बे थांनायावनो आंखौ सासे मानसिया फैनानै पुलिस साननानै आंखौ गन्थंआव सौफैयो आरो गासिबो मानसिफ्रा आंखौ बुयो बेयाव नैबे फार्स्ट गिबि बुदोङो नैबे मानसिया आंखौ गिबि बुदोङो बेथ' गनाय नङा बिथांखौ एफआइआर होगोन आं बेखौ नागारा आरो नोंथांमोना सोर बाहागोआव दंफायो बिजों बुनायाव जोनायाव सोर बाहागो लादो नोंथांमोनाबो साबधान जाबानो जाबाय नोंथांमोनखौबो आं एफआइआर होनो जागायसिगोन नोंथांमोनाबो एसे साबधान जा बे एफआइआर होनायाव एफआइआर होनो आं आखायाव लाबाय नोंथांमोनखौ आं ओरैनो नागारा नोंथांमोना आंखौ गन्थंआव सौदो जोदो बुदो जानजि जोनाय आरो गन्थं सौख्रेमनाय बेफोर ओरैनो बारग' होनाय जानाय नङा नोंथांमोन नैबेथ' लिडार नैबे 1 नाम्बारावनो 1 नाम्बार आरो बाखियाव सोर दं नोंथांमोनखौ आं ओरैनो नागारा नोंथांमोना बे भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो एसेनोसै लोगोफोर